फैगौ मेरि क्रिसमासनि नांदरबारि एनएलसिनि गथ'फोर युथफोर बिथांमोना मावगासिनो दं फिसाफ्रा दिनैसिमाव 12थासिमसो जागोन नामा फोजोबनायनि थांखि लादों हायोना हाया बेखौ माने मोनालाबो रेस्टलेस बिथांमोना मावगासिनो दङ आरो बिसेसकै लामाखौथ' होजोबबायानो हनै नायहर लामाया क्लियार जाबाय दा नैबे गेटनि थाखायल' आरो सिंनि गिर्जा सिंनि जिथुनाखि मावनांगौ साजायनांगौ बे साजायखांबाय दा मेनआ गेटआवल' दंसै बिथांमोना हरनि 12थासिमब्लाबो मावगोन आरो गाबोनसिमाव फोजोबनायनि थांखि लादों बेनो